जोंनि मावनाय मानिखौ जाफुंहोनो हाग्राया बे इसोराल'नो। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि। आङो फरायगोन बोसोन बिजाब सल' इधा 1 पदखौ आङो फरायगोन जिसुनि मुङै। जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो, नाथाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। थांनानै थानाय समाव जोङो गोबां रोखोमनि सिमांफोरखौ सुजुयो, गोबां रोखोमनि मावनो जोङो लुबैयो आरो हास्थायो आंनि अनजाग्राफोर। नाथाय जों गोबां समावनो जोंनि साननायफोरखौ जोङो मावफुंनो हाया। जोङो मावनायनि बिथाइफोरखौ जोङो माब्लाबा जोङो मोगथां महरै जोङो मोननो हाया। गोबां समाव जोङो नाजासेयावबो, हास्थायसेयावबो, लुबैसेयावबो जोङो मोननो हाया। जों गोबां समावनो फेलें जानो नाङो आंनि अनजाग्राफोर। नाथाय जों दिनै मिथिनानै लानो नांगोन, जोङो हाजासेयावबो हास्थायसेयावबो जों मानोथो जोङो जोंनि मावनायखौ जोङो मोगथां महराव जाफुंहोनो जोङो मानो हाया। आरो जों गोबां समाव मानो जोङो जोंनि हास्थायनायफोरखौ जोङो मोननो हाया। औ आंनि अनजाग्राफोर, बेखौनो इसोरनि गोथां रावा बुंदों। बोसोन बिजाब सल' इधा 1 पदनाव बेखौनो बुंदों। जोङो गोसोआव गोबांथार मावनो सानो, नाथाय जोबनायाव मावनांगौ आरो मावनाङिया इसोरनि आखायावसो। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां जोङो इसोरखौ गोसोखांनो नांगोन आरो इसोरनिफ्राय सहाय लानानै जोङो मावनो नांगोन। बेबायदियैनो बोसोन बिजाब सल' इधा 3 पदनाव बुंदों, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, नोङो जेखि मावनो साना मानो, नोङो जेखि मावनो हास्थाया मानो आरो नोङो जेखि मावनो आखायाव लाया मानो, बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, नोङो नोंनि मावनो साननायफोरनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंनो हागोन। नोङो दिनै नोंनि मावनो साननायफोरनि थाखाय फोरबोनियाव हेफाजाब बियोब्ला थारैनो फोरबोआ नोंखौ हेफाजाब होगोन आरो नोङो फोरबोनि सहायजों, फोरबोनि बोरजों नोङो दिनै मावफुंनो हागोन।